नै बिथांमोना सेलेखा खनदों सेलेखा बुस्रिदों नै जोंहा फोराननो आया बिसोरबो जादों दां नै बिसोरबो जादों सिना बिलाइसो जादों दा जंख्लाखौनो लाना खारबाय नोंथाङा मा बुंनो सानदों दे मा बुंनो सानदों दे नायो आयौ लाफासै मा बुंनो सानदों नोंथाङा बुंजायाला आं माने नायोसो बिसोर आं माने नायोसो नै बुंलियालां दे मायो मा बुंनो सानदों बुंदो मा बुंनो मोखांखौ नायनि होनबाय ए सायखुनियानो आयौ दालाय होंगो दोंगो सासेया बोरमाया सोरो बोरमायाना आंहा नायग्रासो आरो सेलेखा खनग्राफोरखौ नायग्रासो नै बिथांमोना जाबाय आलासि आरो जोंहानाव आलासि जानो फैदों आलासि जानो फैदों माने दा थांनोनो सम जाबाय हरथायानो बिथांमोना सेलेखाखौ फोराननो एसे हरफानो सानबाय दा गावसोरनो खननांबाय नायहाय ओरै नायदो बाल खनसे जि मिनिलायबावोसो मोखांखौ नाया गारानो सासेयासो माबा बारला बारलि देखायबाय थादों टेक्लाया टेक्ला फिसाया औ औ औ रोंगौ माथो दे दे देखाय दे बोलो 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 बा मा नाम नोंना हो टेक्ला आयौ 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 मा रोंगौ दा बारला बारलि खालामनो रोंबायनो माथो टेक्ला फिसा हो टेक्ला फिसासो टेक्ला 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 आंबो रोंगौ होनलाय टिस टिस देलाय देखायलाय दे देखायलायदो दे देखायलायदो देखायलायदो दे देखायलायदो दे देखायलायदो दे दे फिउ फिउ देखायदो दे दे ओइ मोखांखौ नाय नोंखौ मा नाम बिमायाबो नै नुजानो लुगैदों दे मोखांखौ देखायनो एसे आयु मोखांखौ लानांगौ सुना गालांखानों गावनानै गावा नै सेलेखा हानदों मालाय हानखांबाय नै सेलेखाखौ सुनोसै सुनानै बयामाव सोनोसै नोंसाबो बयामाव सो नासोआ ओरैनो माबायाव संख्रि होनानै सोबाबो संख्रि होनानै बयामाव सोना दोन ओमफ्राय संख्रिया गलिजोबबाथाय सान्दुङाव होदो आरो संग्रो माबा सानद्रो होयोना रुलायलायनाङालै बिदिबाथाय नोंथांमोनाबो बिदि खालामबानो जाबाय सुनानै बयामाव संख्रि होनानै सोना दोनबानो जायो आरो रुलायलायनाङा आंना बेबायदिसो नोंसिना मादि खालामो आं मिथिया
होनानै बयामाव सोनानै संख्रिया गलिजोबबाथाय सान्दुङाव होदो आरो होमबानो रुनाय बायदि जायो संख्रि हाबजोबबानो सान्दुङाव फोरानबानो जाबाय नोंथांमोन फैया थांबाय इयाव माना गैया आं बारा मिथिया आरो थांफेरा मिथिलाया आरो बारा ओमफ्राय आंनाव सबाय बिमा बायदि नुदों खावलायाव एसे मैया हराव रज'ना सबाय बिमाया सिथर जानायखौ खुख्लाबना सबाय बिमा बायदिसो नुबाय नै बेखिनियानो बिसानोबो हरनोसै जोंहाबो लाखिनोसै फैदो दानिया नायलांबाय था दोनदोलाय बयामाव सोबाय सेलेखाखौ संख्रि होनानै संख्रिया गलियागौमानि बयामाव दोनसै ओमफ्राय संख्रि गलिजोबबाथाय सान्दुङाव फोरानसै आरो